खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै दिनैहाय बेबिफोरनि पलिअ दौनाय दङ ओंखायनो जोङो ओंखारबाय पलिअ दौनो लांनोसै बेबो बाहिनि गाव साब सेन्टाराव आरोना गामियाव नङा ओंखायनो जोङो दायो रेडि जाबाय रेडि जानायावनो खैथा जाखोथाय 10:30 जालाय लांबाय 9:30 10:00 लेंहरदोंमोन आरोना बाट सानै नालाय हास्लाबा बिसोरनो ओंखाम दौनाय मानाय ओंखायनो लेट जाबाय आरो दायो ओंखारलांसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बुम आयु नोंसो सालायदों इसु फिदिंबावो आयु तानिशा इसु होनबावो जा गाखोगोनसो ना मामा ना आंनिया सालायदों खानाय खाथुबबाय ओरैलाय गारि सालायदोंमोनलाय दे इस देरनानै गारि सालायगोन नामा नोंलाय सफैबाय जोङो साब सेन्टारावहाय बेनो आरो पलिअ दौनोसै आबैखौ लाबोबाय बेरायनो फैबाय गिबाय नामा बिसोरलाय नुनानै मोजां होन बिराद दुस्त बेखौ नांगोन नामा नांथ'वा ने नोंसोर बायदियाबो मोनफैखाबाय मालाय दे गावदांनो दहाय देरबाय आरो दे मेथाइ होनदो दे मोनसेखौ दे मोनसे सोनो दे टेस्टी आखाइखौ हमथालायबावो दे टेस्टी बियो टेस्टी जाबाय जि आराम थाबाय रोंबाय नोंसिनि देरसिना दहाय फैदोंमोन रावबो हमनानै गसंलाबायो जोंनाबो नेल पलिस होयोनो नेल पलिस दे नेल पलिस दे जि नायसो दे बोसोरनै बारबाय जोंना दा बोसोरसे जाबाय आलाय आराम नायसोदोलाय रिदिमाया नेल पलिस होबाय बोरै रोंना नेल पलिसा देखायलाय बोसोरनै जाबाय ओइ जाबाय ने जोंना बोरैसो फैदों गारि लाबोनो हायाना जाबायबो जोंना थांसै औ बावगाराखै दे थांसै होनबालाय थादो औ दे फैबायबो जाबायबो ना मामा नायनि नेल पलिसा बोदो नोंना नेल पलिसा बोदो ओइ थिंसो गोथावमोन गोथावबाय सफैबाय जोङो न'आवहाय ओमफ्राय जोंहा दिनै न'आवहाय बिराद खामानि मावगासिनो दङ मोजां नुलायलायबाय लिरनायखाय बेखौ लिरगासिनो दङ बेनि उनावहाय सिमेन्ट लिरबावगोन बेहाय जि आराम नुदों नोंसोर लिरनायखौ ओमफ्राय गाव लिरनो थांबाथाय हानाय नङा दा स्रां खालामजोबनांगोन ओरैजाय खुमब्रानि बैसां दंमोन ना बेखौबो साफा खालामस्रांजोब्बाय ओमफ्राय नै हाखौ बेहाय गाग्लिदों गोबोरखिजों ओमफ्राय नायफैयाखै नै गोलैनानै दङ बायगौमोन मैयासो गायदों नङाबा ओमफ्राय ओरैजायबो मैथाफोरखौ सेस बुखुजोब्बाय सावस्रांजोबनांसिगोन माने बेयावहाय गोजां बोथोरनि मैगं गायनोसै आरो ओमफ्राय नै मैथा गोखैया एसे दंबावो आरो फुरा साफा खालामजोब्बाय आरोना दासो मोजां मोनलायलायबाय गोसोखौ साफा खालामबानो मोजां नुयो आरो नै बेफोर राननांगौसो दङ रानब्लासो बेखौ सावनो हासिगोन ओमफ्राय बेहाय मा खोबनानै दोनदोंथाय हासार गोबोरखिनि हासार दाख्लि लाखिदोंमोन ना बेखौनो आरो ओमफ्राय बेहाय नै सेवालि बिफाङा बेखौ काटिं खालामनानै होबाय नङाबा बारगौमोन आरो बेयो बैहाय थानाय फांसेया बारदों बारनायालाय नै जोंना काजु बादामनि बिफाङा देरबाय माला थायगोनथाय मोनथिया आरोना आरो नै ओरैजाय गार्डेनखौबो साफा खालामबाय खिन्थु एसे दंबावो आरोना बेहाय हाग्राखौ
बुफुनांगोन टाइम मोनाखै ओमफ्राय नै गलाबा बारदों एसे हासार होनांगोन होमबासो मोजां जागोन ओमफ्राय ओरैजाय नै बेबी पिंकनि रसाबो बारनानै दङ बे पिंकआथ' ओरैबायदि पिंक जाखादों बिराद समायना नुदों आरोना कालारखौ बाट हासार होनांगोन होमबासो मोजाङै बारबावगोन बियो ओमफ्राय दाखालि गल्डेन ट्री लाबोदोंमोन ना बेखौ बिथिंजाय गायदों बेहाय दाउस्रि आथिङा बारदों नै गल्डेन ट्रीया बेवहाय गायबाय आरोना बेखौ गल्डेन ट्री होननानै बुङो सेन्टार अफ एट्राक्सन जाथावना आरो बे बिफाङा ओमफ्राय बिलाइया एसे रानदों मानो होनबा बेखौ रोदाखौ एसे हानानै हरदों नालाय नार्सारिनिफ्राय माने रोदाया फुरा माने पिपि किटखौ बारनानैहाय हायावहाय माने रोदा अरहैबायमोन आरोना ओंखायनो हानानै हरबाय आरो जोंनो ओमफ्राय ओरैजायखौबो सनगासिनो दङ बाबाया नोरसिंखौ दानफायबाय दङ आरो रोदाया दाउफ्रा बेरायानो गोलैसिगोनसो जोंना बेराया गोलैसिगोनदां बिराद अन्थाइ दङ बेहाय खुनु रोखोम गायदों जों बे बिफांखौ नै साफा खालामनायखायसो मोजां नुनानै दङ नङाबाथ' हाग्राया आयु जा गाज्रि नुखायो आरो हाग्राया बिराद रज'यो जोंनावहाय हासारनि थाखायनो जायो आरो बिदि आरो बैहायबो नै दाथ' मोजां नुदों साननैसो उनाव अखा हाबानो सेस रज'फिनलायगोन हाग्राया ओमफ्राय नै दिनै जोंहा आलासि फैदों डाइरेक्ट ओंखाम जानायावसो देखायखाबाय आङो जा हाखु दाखु फैदों खिन्थाबावा दिनै फुङावसो खिन्थाबावबाय माने ट्रेन गाखोनो फैबासो खिन्थाबावदों फैगोन होननानै रिधिमाया आबौजों बामजादों ओंखाम जानो दे जोङो दे आलुन जों माम जानो दे दा जानो हागोन दे नोङो दे नै मामा होदों ना बाथोन ओमफ्राय बियो जाहैबाय जोगोनार बिबारजों दावदैजों ओमफ्राय नैबे अमा बेदर आलु ओमफ्राय नोरसिं बिलाइ ओमफ्राय नै दालि बेनोसै आरो सिम्पोल ओमफ्राय नै न'नि फ्रेस खानाय लेमन जादो होमबालाय दे जानला मोनला होबाय दे दे जागोन जादो उखियाखै मानसिया दा मिनिगासिनोसो फिसासो जाबावबाय जादो मारै जादों मोनथिला आरोना जादो नै मैया जोंना बेखौ चेन्ज खालामबायना पुरा साफा खालामनाया आं देखायनोमोन ना एसे रेस्टुरेन्ट बैहाय बिफां लाइफां गायना होनांसिगोन आरोना टाबावहाय होमबाना रेस्टुरेन्ट जासिगोन नै लिरजोब्बाय आरोना दासो साफा नुबाय जोङो दायो राजाजों आंजों सासेखौ दोनहैनोसै बिसिनि बिमादैखौ दोनहैनोसै आरोना स्टेसनावहाय गथ' सानैखौ गालांसै सासेथ' उन्दुबाय नै बिमादैजों बामजानो आरो सासेखौ आबैनो होबाय बिबैनो जि आराम उन्दुबाय मालाय बामजानानै जि आराम उन्दुबाय दायो नै जोङो सासेखौ दोनहैलायनोसैलाय नैबेखौ देवानिखौ आरो फैनांला दे ना बिबोनाङा फैनांला ना फै मालाबा फैबावदो हर थानाय हिसाबैनो जोंनाव दाना फैनो नागिरा बियो जोंनाव दाना फैनो नागिरा गथ' बामनांगौखाय खस्थ'खाय गियो बयबो गियो मानसिफ्रा जोंखौ स्टेसन सफैबाय खिन्थु ट्रेना लेटसो बिगुमाया नै बेगखौ बानानै होदों नेगासिनो दङ मेरला मानसि दङ गोबाव जाथारबायमोन स्टेसनाव फैया दिनैसो गोबावनि उनाव गाखोनायबो जायाखै खिन्थु गोबाव जाथारबाय ट्रेन बबेहाय गेलेदों नै जोंना किटचेनावसो गेलेनायानो दिगदारथार बिसोरजों आयु नायफाबाय थानांगौ नै सेस सासेयाथ' सारायनि दैजों खानाय सुजोब्बाय नै गिसि नै कुकारजोंसो गेलेयो सारायजोंसो गेलेयो किटचेनावसो दावराव नै मोखां सुजोब्बाय बियो गिसि गोजा होआ आङो होआ आयु दाखालिथ' सिफायथारनोसैमोन केमेराखौबो दै एसे दंमोन खानाया सिजोब्बाय नै सेस गथ'आ मा गेलेयो फैद' मामा फैद' बेयाव गेलेला फैद' मैलालै मामा मैला साफा खालामनांगोन बेखौ दानाबा साफा खालामनांसिगोन नोंसोर गेलेनायखाय छि मामा छि फैद' टिभिनायनोसै फैद' सिरिखौनो थाखाया आयै दावरावखा
Taneesha, benaथ' बेहायसो गाखोखायो जिरायनो ओइ इस्राम गोलैबासो नै बेयाव गसंलायसिगोनलाय खुलिनो हाबा सेस दिहुनजोबगोन बेनि जिनिसफोरखौ खामानिया बारायलायसिगोन आरो दिनै जोंहा मैगं फोगासिनो दङ आरोना ओमफ्राय आलुबो गायगोन आलुखौबो अलरेडि लाबोनानै दोनखाबाय दायो बैथिंजाय फोगासिनो दङ साहा लोंदों आं देखायगोन नोंथांमोननो आं दहायनो देखायगोन सानदोंमोन बाट ना मुड अफ जानानैहाय आङो थाङासै खेबनो माने गथ'फ्रा सिखारनानै होबाय गथ'फोर उन्दुनायावहाय मोजाङै खेबगोन सानदोंमोन ओमफ्राय बाट बिसोर ओंखाम जानाय समावनो गाबनानै होबाय आरोना हाखु दाखु थाबाय बिदिनो ओमफ्राय माखासे न'निबो खामानि मावनो दंमोन साफा सुफा खालामनाय गथ'फोरनि थाखायनो साफा सुफा खालामनो नागिरदोंमोन बाट गथ'फ्रानो थायाबा दायो मारै खालामनो मालाबा बिराद रागाबो जोंनो ओंखारो गावनि गोसो बायदि खामानिफ्रा जाजोबाबा बयहाबो रागा जोंनो ओंखारो बाट रागाखौ कन्ट्रल खालामनानै लाखिनो गोनां जायो आरोना फुनांगोन ओमफ्राय नै मामा लाबोदों मटर लाबोदों फोबाय नामा मटरखौ बाबा ओमफ्राय नै बेयो जाबाय चाइनिस केबेज बिदि गोलाव गोलाव जागोन खोमा ओमफ्राय बेबा माथाय मानसिया नुजोबो आंथ' सिनायालै बेयाव दा माबा होजोबनांसिगोनलाय बे जाहैबाय दुन्दियानि ओमफ्राय बेहाय मा फोगोन खैथा खथा दङ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा ओमफ्राय बे गिदिरा मा आलुनि साया होदों नामा मैथायासो साया होबावदों ओइ दुस्थ'फोर hey दा थांखासो नोङो दा थांखासो बेजों गेले मोजां बुस्थुजों गेलेनो थिनदों सिफायगोन बिसोरो मामा दाङालै मोस्रोम दङ बेहाय मोस्रोम आइदि होनगोन पेपार जाबाय मामा जाया आइदि अननानै होदों ओइ पेपार जाया दे आइ सेन्देल लांबाय मैला सेन्देला दा खुगायाव आखाइ सोगोन बिसोरो आं हालासो बिसोरखौ मैथा जानांगौ सायनोबो मोना बिसोर जिरायबाय थानाय समावहायनो बिदि खानानै लानोसै फ्रिजाव सोना दोनसै ओमफ्राय अमा बेदरजोंसो जानांगौमोन नायनि माखौ सारखो बेयाव लाइ दुन्दिया जाबाय ओमफ्राय एसे सान्दुं आयु जोंहा नै आलुबो गायखांबाय गासिखौबो होजोबखांबाय आरोना ओमफ्राय खेबनोबो मोनासै आङो ओमफ्राय साहाबो लोंखांबाय बेलासिनि जोङो पास्ताजों साहा ओमफ्राय नै बेखौबो होखाबाय माने दाउ दङ नालाय दाउआफोर नायनानै एरजोबगोन नङाब्ला जोंहा मोनजागागोन नालाय ओंखायनो बेखौ होखाबाय बैथिंजायलाय होआ राजा बैथिंजाय होआ हा दाउआ ओरै फैबासो दा हा बै दाउला खासि नामा बेखौबो जानोसै जोङो दिवालियावहाय हांसोखौबो राजायनो ओरै थांबाय हांसोआ जाखांबाय जोङो जाखांनानै गय जाबाय गय जानानैहाय ओरै हाथाया जि गोजा जाबाय दाहाय ब्रास खालामाबा जानाय नंला आरोना आरो गथ'फोराबो उन्दुबाय उन्दुनानै नै नेक्स्टआ एसे सिरि मोननो जाबायसो टाइमानो बिसोर सिरि मोनबा आरो बिसोरनि खाथियाव थांलायदोलाय दायो जोङो रेस्ट खालामसै दसे रेस्ट खालामनायथ' जानाय नङा बेखौ राजाया इडिट खालामसिगोनलाय भिडिअखौहाय आङो दसे गथ'फोरजों थाहैनोसै भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन नेक्स्ट ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय